खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मुम्बाइनि गंसे केमिकेल फेक्टरियाव अर खामनायजों साब्रैनि जिउ खहा आरो सा 30 जखम। गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि सिङाव गंब्रै मबाइल फन मोन्दों। कलकातायाव गोख्रों बारहुंखा बारगोननि इसारा। बराक सेरफाङाव सैमानि गोसोम फालांगि 3 हमजादों। सोनाब बंग'आव बिसायख'थियारि हिंसा सासेनि जिउ खहा। करीमगन्जआव सासे पुलिस जवाना गावनि सालाय हास'नानै थैनो नाजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। महाराष्ट्रनि मुम्बाइ नोगोरमानि साखाथि डम्बिवलीआव महाराष्ट्र इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्परेशन कमप्लेक्सआव मोनसे केमिकेल फेक्टरियाव हरखाबै अर खामनायनि जाहोनाव साब्रै सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो सा 30 जखम जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला केमिकेल फेक्टरिनि मोनब्रै बयलार ड्रामा बेफ्रुनायाव साखाथि फाखाथियावबो अरा गोसारो आरो साखाथियाव थानाय मावफारियाफोरा अरनि शिकार जानाङो। आथिखालाव जखम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जाबाय होननानै मिथिहोदों। बृहस्पतिबारखालि एनडीआरएफ आरो एसडीआरएफआ फायार फाइटिं इक्विपमेन्ट आरो अर खोमोरग्रा दमखल गारिजों लोगोसे गोख्रै थांनानै खामनाय अरखौ खोमोरहोयो आरो नांथानानै थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामहोयो। बे जाथायखौ नायबिजिरनो महाराष्ट्र सरकारा गोख्रैनो नायबिजिरनानै दायनिगिरिखौ साजा होनो बिथोन होयो। गुवाहाटी लख्रायाव थानाय मिरु जोबथेसालिनि सिङाव गंब्रै मबाइल फन मोननाया गमामायैनो रैखाथि बिथिंखौ लानानै साननो गोनां जानानै फैदों आरो बयखौबो सोमोनांहोदों। कयेदी नम्बर 10 देबानजन साहा आरो अमरेन्द्र सिंहनिफ्राय बे मबाइल फनखौ मोननो हादों। जोबथेसालिनि सिङाव माबोरै कयेदीफोरा मबाइल फन मोननो हाखो आरो सिङाव माबोरै लांनो हाखो बेनि सोंनायजों जाहोन बिनाय नटिस हरदों जोबथेसालिनि मावख'गिरिनो। मानो होनोब्ला बेफोरबायदि कयेदीनिफ्राय हमदांनो हायोदि जोबथेसालिनि साखाथियाव गोबां गब्लं दंखोमायो। मानो होनोब्ला कयेदी देबानजन साहाया नारकटिक केसआव हमजानानै दासान्दि ट्रायेलाव दंबाय थायोमोन। लोगोसेनो अमरेन्द्र सिंहआ मानसि बुथारनाय केसआव हमजादों। बेनि सायाव आसाम पुलिसनि डीजीपी ज्ञानेन्द्र प्रताप सिंहआ गोख्रों राहा लानाय जागोन होननानै मिथिहोदों। आईएमडी एबा इन्डियान मेट्रलजिकेल डिपार्टमेन्टआ मिथिहोदों दि फैगौ 24 घन्टानि गेजेराव सोनाब बंग'नि कलकातायाव गोबां बिबांनि अखा हानायजों लोगोसेनो जोबोद गोख्रोङै बारहुंखा बारनो हागौ। अदेबानि 23 मेनिफ्राय 26 मेसिमाव गोबां अखा हागोननि इंगित होबावदों बोथोर बिगियाना। बेनि थाखाय बयखौबो सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। मख'नो गोनांदि आथिखालाव खोला भारतनि केरेलायाव गोबां अखा हानायजों दैबानाबो जानो हमदों। ओरैहाय सा भारतनि माखासे रायजो फारियै दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, पान्जाब, हारियाना, राजस्थान, गुजरात बायदि रायजोफ्राव बिदुंनि दुंनाया बांनायाव गोबां खस्थ' सहायनांदों सुबुंफ्रा। बराक सेरफाङाव सैमानि गोसोम फालांगि सोलिनाया नोजोराव गोग्लैदों। लामायाव गिदिंबायनाय सैमाफोरखौ हमनानै मिजोरामाव दैथायहरनो लानाय समावनो गासै 40 सैमाखौ जब्द खालामदों पुलिसआ। बृहस्पतिबारखालि काछार जिल्लानि मिजोराम सिमायारि ओनसोलाव मिजोराम फारसे दैथायहरनो गोनां 40 सैमाखौ जब्द खालामनो हायो। बे गोसोम फालांगिजों लोब्बा थानाय 3 फालांगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामो। मख'नो गोनांदि बराक सेरफांनि नसुं रायजो मिजोरामाव सैमा बेदरा जोबोरैनो बेसेन गोसा। मिज'फ्रा सैमा बेदरखौ जानो जोबोरैनो मोजां मोनो आरो बेसेन होनानै बायो। बेनिखायनो आसामाव लामा सामायाव एरैनो गिदिंनानै थानाय सैमाफोरखौ गोबाङानो गोसोम फालांगि खालामनानै फानहरनायखौ नुनो मोनदों। सोनाब बंग'नि सानजा मेदिनीपुर जिल्लानि नन्दीग्रामाव बिसायख'थियारि हिंसाजों दुंहाव थासारि सोमजिदों। बुधबारनि हराव टीएमसी दोलोनि मावथिफोरा बीजेपी दोलोनि सासे मावथिखौ जिउ फोजोबनायनि उनाव थासारिया दुंहाव महर लादों। लोगोसेनो गासै सा 7खौ जखम खालामदों। बृहस्पतिबारखालि बीजेपी दोलोआ धरना हाबाफारिजों प्रटेस्ट खालामदों।
जाहोनाव पुलिसा मिरुनि रैखाथि हानजा पेरामिलिटारिखौ बै जायगायाव दैथायहरनो गोनां जायो। मख'नो गोनांदि बिसायख'थियारि हिंसा जाथाया सोनाब बंग'आव बेयो गोदान बाथ्रा नङा। मोनफ्रोमबो बिसायख'थि फैयोब्ला सोनाब बंग'आव बेबायदिनो हिंसायारि जाथायफोरा सिगांनिफ्रायनो जाबोबाय थादोंमोन। करीमगंज जिल्लानि पुलिस रिजार्भआव आसाम पुलिसनि सासे लेन्स नायकआ गावनि सालाय आरो आथोनखौ हास'नानै लानानै गावखौनो फोथैनो नाजादोंमोन। बुधबारनि हराव बयबो उन्दुलांफुनाय समाव आसाम पुलिसनि लेन्स नायक जगत ज्योति देआ गावखौनो फोथैनानै लानो नाजादोंमोन। आथिखालाव बराक सेरफांनि सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव थैनायजों जुजिगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि सायाव बिफानारि नायबिजिरनो बिथोन होबाय होननानै करीमगंज पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।